हेल' लोगोफोर, नै आं दा दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे सबायझार VCDCनि खाथियाव सामथाइबारि होननाय गामियाव दं लोगोफोर। दा बेयाव मोनसे जाथाय जादों लोगोफोर, नायनानै ला नोंथांमोना। सासे मानसिया माइखौनो सावना होदों नै लोगोफोर, नायनानै ला नै। नै दुब्लि बारियाव माइ हाखानाय दंमोन लोगोफोर, बेखौनो सावनानै होदों नै। नायनानै ला नै, खामजोब्बाय नै लोगोफोर। फुरा खामगासिनो नै लोगोफोर, माइयानो नै। नै लोगोफोर नायनानै ला, बेसेबांबा गुवार खामबाय नै लोगोफोर। गासै बिगाथामसो खामबाय लोगोफोर माइया। नै लोगोफोर, माइ फानजायानो फुरा दंजोबो नै। नै लोगोफोर खामगासिनो दं माइ फिथाइ नै। नै हाखानायमोन लोगोफोर, हाखानानै माइ फानजायैनो दंमोन, बेनो खामबाय नै लोगोफोर। नायनानै ला, माइ फिथाइयानो खामजोब्बाय नै लोगोफोर, नायनानै ला। फुरा खामजोब्बाय नै लोगोफोर, नायनानै ला नै। नै फुरा जोंगासिनो दं नै लोगोफोर। दा गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै खोमोरफैजोब्बाय लोगोफोर नै। दासिमबो खोमोरजोबनो हायाखै नै लोगोफोर। रायजो राजाफोर फैबाबो नै फुरा खामगासिनो दं नै माइ फानजायैनो। अर खामनायखौ ट्रेक्टरजों हालेवथेनांबाय नै लोगोफोर, जाहाथे बै बेलेग साइडजोंहाय खामदेरहैयैनि फुरा हालेवनांबाय। दै सावग्राया बेनो लोगोफोर, नायनानै ला। तु कि हिसाबाव जलाइছে এটা? काय? नै आं सावाखै होनगासिनो दं। কি হিসাবত জ্বলাইছিল? হা? আমার খেতেটা পুরো হা? আমার খেতেটা জ্বলাবা এই ধান আছে, ইয়াত ধানটা দেখাই পাই আছে, এইটো জ্বলাও যায় নাকি? হা? बेनोमोन नै लोगोफोर सावग्राया। माइ खामनायखौ नायगासिनो नै लोगोफोर। हाखानाय बजासो खालामदों, हाखायाबालाय